मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा गासैखौबो आंनि गोदान भिडिअ'आवहाय बरायनाय थाबाय बिराद दावरावमोन साइडआवहाय हनै माबा बे जुखाम मारा होनाय मेचिन दंमोन आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय बेरायनाय भिडिअ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय गामियाव बेरायदों आब'मोनाव थांदोंमोन नायलांदो नोंथांमोना जा गोबावसैमोन भिडिअ' खालामनाया दावरावआनो जेबो बुंनो हायासै बेयावहाय जुखाम माबादोंमोन नालाय जुखाम मा होनोमोनलाय जुखाम मेचिन जायखिया जुखाम माबानाय फिसा फिसा खालामनाय आंनि भिडिअ'खौ नोंथांमोना लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब कमेन्टफोर खालामबानो जाबाय नायखांबा आरो नायनायनि सिगांबो बेनो आरो नायलांदो दिनैनि भिडिअ'खौ फाइनाल एग्जाम जादोंमोन नालाय बिनि थाखायनो भिडिअ'खौ खालामनो मोनथ'वाखैमोन एबारनिफ्राय खालामबाय थासिगोन कन्टिनिउवासलि आंथ' दाखालिसो फैदोंमोन अखायसो बेनेडिक मोनासो फैदों उन्दुगासिनो बेनेडिकआ टाक्लु बेनेडिक सिखारा तेस्रा दासो खय घन्टा बेसे 1 घन्टाल' नै सिखारबाय बेनेडिकआ आयौ लायदों बा बा मामिजोंसो नै बेनेडिकआ मोनजायो जालाय नायनि दे जा नायनि रसा मोनसे गोजौआवसो ओमफ्राय मोनसे गाहायाव बोरै जाखो नोंसिना गाहायाव मोनसेया ओमफ्राय मोनसे हनै गोजौआवसो ओइयाव सिनायासै What is your name? फैग्रा नै माबा माबि जाबाय जाहा बेनिफ्राय बेनेडिक नों मा जादों नों मा होनदों हाव होनलै बेखौ होना बेखौ आदि थायोना बेखौ आदिसो लायो होनदों लाजाबो जालायबाय मा जाखोथाय लकेला एसे दिरुं दैजोंना आं रिसखौ बिदिखौ जानो हाया दाखालि जों 100 थाखानि ना मानि 150 जोगा दाना 100 थाखा होनायनि आहा दाम गोसाद्राय सानानै बायासै आयैनो मोजां गाननायखौनो है नै न' सिङावसो गेलेयो बिसिनिया न' सिङावसो गेलेयो न' सिङाव न' सिङावसो गेलेयो बिसिनिया हनै गावसो
गावसो हनै गावसो बुरि मांग्रिया हंगार होन बिनि दे हंगार होन दे दिनो आथिंखौबो दोन नै मादै थां होन नै बुरि मांग्रिया बेनिदिक जों माहाय थांनो नागिरदों हा बेनिदिक ए थ' थांसै औवाबारि गोजा बेनिदिकनि गामिया जोंनियाबो खा गेट बायदिसो नुलायलायदोंहाय नै मालाय माखासेफ्रा थाबोबाय गय गोजा नै बिसिनि गामिया अ नै बेनिदिकमोना मा दुस्थ' दालां मोनबाय मा दै बियो मा दै मा होनदों मा दै बियो यान मिथियोबा नै दैया बिसिना दालाङाबो दंफांनिसो होनसा बेनिदिक नै गब्लंबो दंलायो नै गभर्नमेन्टआनो होआसै सरकारानो दालांखौनो बानायनानै होआसै नै दालां फिसा सानो मैला जादों होनबालाय एसे क्लियारमोन दै माबा अखा हानायखाय देरदोंदां गाइखेर लायनो नागिरदों जोङो बेनिदिकमोननि आलदा गामियावहाय नै बेवहाय बेनिदिकमोननि हारसानावसो लांफैयो गाइखेर थाइजौआ नायलाय ख्रि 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 ख्रिखा दुगैया थांफैनोसै बेनिदिकखौ मनायावसो फानसै गोलैगोन फैद' दालाङाव गाखोहैबावनोसै आरोबाव हेल' बेनिदिक नाहरलाय गारिखौ सिङाव सोनो हाया बेनिदिक नाहरसाय नै हेल' होनदों नाहराबो बियो दालाङानो बोरैबाना लोमजानाया थांदो बा होद गोलैलांगोन यान नोंसोर हरै आबैमोननि साइडआव दुगैयो यानो मोना आबैमोननि साइडआव दुगैयो बबेयाव दुगैफैयो होमबालाय बबेयाव दुगैफैयो बेयावसो केमेरायावसो Này, má Chân mấy thằng này đừng biết gì Nè, thôi được Này Bên gì nào, mà tên rẻ Si गिदिर नोंथांमोना देखायगोन नोंथांमोना बायफैबानो जाबाय बिराद बुरजा अमा दं बिसिनाव हा अमा गन्द्रायावसो फैबाय मासे आं लाइन लाइन देखायनि मासे मानै
माथाम माब्रै माबा सयथा लांदांसैहाय 6टा दङ बायनोबा अमा ओइ खारलांजोब्बाय बिदिसो खारलांजोब्बाय बिसना nó hồ quay आंखौसो आदार होग्रा सानखो ना माखो ओइ आहा आंनि अमानोल' होयो आयै सिख'लायबाय आदार होदों थांसै आयौ माथो बिन्दिगालाय सोरनि बाइक बियो आदिनि बाइक ए आलासो मा होनदों गोलोमजोब्बाय आंहा थांफिनसै दायो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअआ बेनोसै ओरैनो बेरायनायनि बेरायफैनायनि भिडिअ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय दे बिन्दिक बाय होनलाय बाय होन बाय ए बिन्दिका मानि थांद' बिन्दिक नों थांला जों थांसै नाया